गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। आसाम आयेन आफादनि जथुम्मायाव बर' राव बाहायनायखौ नुनो मोन्दों। आसाम आयेन आफादनि नैथि साननि जथुम्मायाव गाहाय बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा बर' रावजों माखासे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बेनि ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो दिन्थिनि। आं बुंदों जे बे सदनाव बयनिबो बुंनाया गुरुत्व दं। कानत सबे अखमियाथ' खुदैबो बुंनाया गुरुत्व गोनां आरो गासै खोथाखौनो सदनाव नोंथांमोनहा बुंनो हागोन। बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनोदि गाहाय बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा गावनि सामलायनाय आसाम आयेन आफादनि सदनाव बर' रावजों मन्थ्रि आरो एमएलएफोरखौ माबायदि सोंथि सोंनायनि खाबु एबा गनायथि होदों बेनि सायाव मिथिनो हाबाय। थारैनो आसाम आयेन आफादाव बर' रावखौ बाहायजानाया बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोग्गाथाव आरो गाहाय बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा गावनि सदन सामलायनाय सदननि गेजेराव गासै 126 एमएलएफोरनि गेजेराव बर' राव बाहायनायखौ नुनो मोन्दों। भारत संबिजिरनि 8थि फारिलाइयाव जायगा मोननो हानाय बर' रावा दायो आसाम रायजोनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज। आसाम केबिनेटआ थांखि लानाय बायदियै दासान्दि सोलिफु आसाम आयेन आफादनि जथुम्मायाव गाहाय बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा गावनो सदनाव बर' राव बाहायनायखौ नुनो मोन्दों। बे बोसोर एबा 2024 मायथाइनि गिबि अखाफोर मन'नाया हलि फोरबोनि सानाव एबा फैगौ 25 मार्चआव जागोन। धोरोमारि शास्त्रनि बायदिब्ला अखाफोर मन'नाय समाव माखासे नेगेटिभ एनार्जि ओंखारो। बेनि थाखायनो अखाफोर मन'नाय सानखौ मोजां सान होननानै मानिना लानाय जाया आरो अखाफोर मन'नायखौ लानानै माखासे खोमसि फोथायनायखौबो नुनो मोनो। हिन्दु फान्जामुथिनि बायदिब्ला बे बोसोरनि गिबि अखाफोर मन'नाया फैगौ 25 मार्च एबा समबारखालि जागोन। अखाफोर मन'नाया फुंनि 10:23 निफ्राय जागायजेननानै बेलासिनि 3:20 सिम थागोन। मख'नो गोनांदि बे अखाफोर मन'नाया भारतआव गोहोम खोख्लैनाय नङा। बेनि थाखायनो हलि फोरबोखौ भारतआव गाजा गोमजायै फालिनो हागोन होननानै मिथिहोदों। बे बोसोरनि गिबि अखाफोर मन'नायखौ आमेरिका, जापान, रासिया आरो गुबुन गुबुन हादरफोराव नुनो मोननाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। भारत आरो मलद्वीपनि सोमोन्दोआ गाज्रि जानायखौ नुनो मोन्दों। मलद्वीपआव माखासे सान सिगां गोबां भारतारिफोरा दावबायहैयोमोन आरो गाव गावनि बन्द सानखौ सम बारहोहैयोमोन। नाथाय आथिखालनि समाव मलद्वीपआव दावबायहैग्रा भारतारिफोरनि अनजिमाया खमायलांगासिनो। थामहिनबा भारतारि सुबुंफोरा मलद्वीपआव दावबायहैनायखौ गोबां केन्सेल खालामदों। मलद्वीप आरो भारतनि गेजेराव सोमोन्दोआ जेंना गोनां जानायनि उनाव मलद्वीपनि थासारिया सोलायदों। आथिखालनि समाव चीन हादोरा मलद्वीपआव दावबायहैग्रा सेथि हादोर जादों। मलद्वीपनि दावबायारि मावख'नि बायदिब्ला बे बोसोरनि 4 फेब्रुआरिसिमाव चीन हादरनि सा 23,971 सुबुंफोरा मलद्वीपआव दावबायहैदोंमोन। मख'नो गोनांदि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा जानुवारि दानाव लक्षद्वीपआव दावबायहैनाय समाव लक्षद्वीपनि सावगारि आरो भिडिअ'खौ समाजारि बिजोङाव फोसावदोंमोन। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि बेबादि पस्ट खालामनायखौ मलद्वीपनि 3 मन्थ्रिफोरा जेंना गोनां बिबुंथि होदोंमोन आरो भारतनि सोमोन्दै आरो बिजों लोगोसे गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि सोमोन्दै बायदि बायदि गाज्रि बानबुंथाइ होदोंमोन। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि हेंथायै जेंना गोनां बिबुंथि होनाया भाइरेल जानायनि उनाव भारतनि मुंदांखा सुबुंफोरजों लोगोसे रोजा रोजा समाजारि बिजों बाहायगिरिफोरा मलद्वीपआव दावबायहैनायखौ नेवसिगारनो भारतारि सुबुंफोरखौ खावलायदोंमोन। जायनि जाहोनाव भारतारिफोरा मलद्वीपआव दावबायहैनायखौ बन्द खालामदों आरो बेजों लोगोसेनो बुकिं खालामखानाय फ्लाइट टिकेट आरो बुकिं खालामखानाय हटेलफोरखौ केन्सेल खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। राजस्थान गोजौ बिजिरसालिनि बारग' बिजिरगिरि बिजय बिश्नयआ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरि महरै समायखिरा लाबाय। आसामनि रायजो बेंगिरि गुलाब चान्द खाटारिया बिथांनि नुजाथिनायाव बिजिरगिरि बिजय बिश्नयआ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरि महरै समायखिरा लाबाय। लाख लाख भटार्सफोरनि थाखाय मोनसे मिथिनो गोनां खौरां। सिगां समफोराव फोसावनाय बायदिनो लक सभा बिसायख'थिनि सिगां 2024 मायथाइनि भटारफोरनि मुं फारिलाइखौ फोसावबाय। बे गोदानै फोसावनाय 2024 मायथाइनि भटारनि मुं फारिलाइयाव नोंथांनि मुङा दंना गैया बेखौ मिथिनानै लानो हागोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे गोदानै फोसावनाय भटारफोरनि मुं फारिलाइनिफ्राय गोबां भटारफोरनि मुंफोरखौ बोखारनाय जादों। बेनिखायनो नोंथांनि मुङा दंना गैया थाबैनो बे समाव चेक खालामनो हागोन। नोंथाङा गाव गावनि मबाइल फननि गेजेरजोंनो नोंथांनि मुङा दंना गैया चेक खालामनो हागोन। बेखौ मोन 3 प्रसेसनि गेजेरजों नायनो हागोन।
आनजाद नायनो थाखाय नोंथांनि मबाइलाव भटार पर्टेल वेबसाइटआव थांनांगोन। नोंथांनि मुं, थं आरो जोनोम खालारखौ होनानै चेक खालामनो हागोन। भटार कार्डनि नाम्बार आरो इपिक नाम्बारनि गेजेरजोंबो चेक खालामनो हागोन। आरोबाव नोंथाङा रेजिस्टार मबाइल नाम्बारनि गेजेरजोंबो गोदानै फोसावनाय भटारफोरनि मुं फारिलाइयाव नोंथांनि मुङा दंना गैया चेक खालामनो हागोन। नासानि बिगियानगिरिफोरा मोनसे गिदिर खौरां फोसावदों। नासानि बिगियानगिरिफोरा मानसि थानो हानाय मोनसे गोदान बुहुम बायदि ग्रह नागिरनानै मोन्नायखौ मिथिहोदों। सुपार आर्थ मुङै मिथिजानाय बे ग्रहआ जों थानाय बुहुमनिख्रुइ 1.5 फान देरसिन। नासानि बिगियानगिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला बे ग्रहआव सुबुं माहारिया रायजो जानो हागोन। बे गोदान ग्रहआ जोबोद गुसु होननानैबो नासानि बिगियानगिरिफोरा फोरमायबावदों। नासानि बिगियानगिरिफोरा बे ग्रहनि मुंखौ TOI 715b मुं दोन्नाय जादों। एयारगानजों दाव गावग्रा आरो दैयाव कारेन्ट शक होग्राफोरनि थाखाय मोनसे गोख्रों फोसावथाय। जुदि सोरबा एयारगानजों दाव गावोब्ला होनांगोन नोगोद 5,000 रां जुरिमाना। बेजों लोगोसेनो सोरबा दैयाव कारेन्ट शक होनानै ना हमोब्लाबो होनांगोन नोगोद 5,000 रांनि जुरिमाना। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं ओनसोलनि दैसुमगुरि, दैगोदै, थारायबारि, सानजा थारायबारि दरब्रै गामिया जथायै आबहावाखौ फोसाबनांगौनि थाखाय मोनसे आफाद दानानै लायो। बेनि गेजेरजोंनो एयारगानजों दाव गावनायखौ बन्द खालामनाय, दैमायाव कारेन्ट शक होनाय, मुलि होनायखौ बन्द खालामनाय आरो सोरबा जुदि बे आफादनि नेम खान्थिनि बेरेखा मावोब्ला नोगोद 5,000 रांनि जुरिमाना होनो नांगोन। बेजों लोगोसेनो आयेन बायदियै पुलिसनो हमनानै हरगोन होननानै मिथिहोबावदों। 1 मार्चनिफ्राय जुदि नोंथांनि गारि मटरनि फोरमान बिलाइफोरा गैयाब्ला राजा लामायाव गारि सालायनायनि सिगां सांग्रांथि जानाया जोबोरैनो गोनां। इन्सुरेन्स, पल्युसन, फिटनेस आरो ड्राइभिं लाइसेन्स बैफोर फोरमान बिलाइया गैयाब्ला सांग्रां जानाया जोबोरैनो गोनां। हान्थामेला बिफाना गोख्रों आयेन फोसावदों दि गारि मटरनि गासै फोरमान बिलाइया गैयाब्ला जायखिजाया समावनो नोंथांनि गारि मटरखौ हमनो हागौ आरो बे हमनानै लांजानाय गारि मटरफोरखौ मोनफिननाय नङा। जायखिजाया समावनो हान्थामेला बिफाना गारिखौ चेकिं खालामनो हागौ। बेनि थाखाय सांग्रां जानाया जोबोरैनो गोनां। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।